खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे सानसुफोराव इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दा मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना जोंथिंजाय दैबाना फैदों आरोना ओमफ्राय दा बामफुलाया नायनो थांनो लिंहरदों आरोना बेखौनो ओमफ्राय आङो बेखौनो एसे भिडिअ लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बे साननैसोआ सुटिंबो लानो मोनथ'वाखै ओंखायनो दैबानाखौनो खिथिनोसै आं लोगोफोरनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम अननानै नायलांदो आरोना लोगोफोर अननानै आरो मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर ओमफ्राय साबस्क्राइब खालामना हो सोरबाफोर गोदान फैदोंबा चेनेलाव दे लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला लेट्स गो लोगोफोर स' लोगोफोर दिनै आं एसे देलायनानै दैबानाखौ नायफैबाय आरोना लोगोफोर नै देलायबाय आं एसे दख'ना गाननानै दख'ना गाननायनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोना दे लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअ इदिनो दख'ना गाननानै लाबोबाय थागोन मालाबा हास्लाबाबा बिदिनो हौवानि ड्रेस गानसिगोन आरोना लोगोफोर नायलांबाय थादो नोंसोर दैबानाखौनो एसे लोगोफोर नै लोगोफोर दैया अखा हाथ'वाखै साफाखौ लाबाय थेवब्लाबो फैबाय थाथ' दैया नै आं सिगाङावसिन आरोना लोगोफोर लामायाव बेसेबां गोथौ जादों आरोना लोगोफोर आरो फैबावखादों दासो नै लोगोफोर आंना माबाया लोगोआ माबा जानाया थब्ल' जानाया जा मोजांखा लोगोफोर दैयाव थाबायनो इन्टारेस्ट नांथारोना मजानो जा मजा नांखायो नै लोमजोब्बाय लोगोफोर जोंहानि आदैमोननि खोथियाखौ लोमजोब्बाय आरोना नै माइखौनो गायग्रो मोनगोन ना मोनलाथाय दैयानो लोमजोब्बाय खोथियाखौ लोगोफोर नै बामबुलामोननि माबाया दुब्लिया नायलाय जि गोथौ जाखाबाय दैयानो फबजोबना लाखाबाय जा गोथौ जाखायो बेयाव गायनोनो हाया बोसोरे बामबुलामोननि फोथार आरोना बेयो लोगोफोर ओइ आमार बौथ' আহিয়াছে কঠিয়া তুলি পেলাই लोगोफोर नै जोंहानि बाजै बेग्र'सिले এনে কইতা তুলছিল এটা চেন্দেল থৈ গৈছিলো তাকে নিবা আহিছিলো নাই কোনবা নিছি কাৰ কঠিয়া তুলি এই যাকো এটা কালি ৰুব নেকি ইন্দৰ কালি দিব দে যা नै बामबुलाया मालाय जा किउटखा एकदमबारे सेल्फि लाखाबाय थाखायो आरोना लोगोफोर नै खालि सेल्फि नै जा किउटखा मालाय हाथायाबो जि मोजां समायनाथार दै जिरि जिरि साम' सिंखिरि नाया जादों आरोना लोगोफोर नै दैया बोहैबोदों आरोना दुब्लिखै दासो फैहांदों दैया लोगोफोर मालाय नै एक्टर नालाय जा मडेल थाबाय आरोना मालाय एक्टर नालाय मडेल खामि थाबाय आरोना लोगोफोर नै केमेरा लादों आरोना हाय बामबुला Hai Pambulaya malah video lagasnya लोगोफोर hello लोगोफोर अखा हागासिनो लोगोफोर नैयाव साथा हमबाय जोङो लोगोफोर नैया लोगोफोर दाब्लिया मालाय जा देलायना फैदों मालाय दैबाना बाबा दाब्लिया दैबाना बाबु देलायबानो लोगोफोर देलायबानो समायना नुवाबा नै दैबाना बाबुथ' देलायखानांगोन ना लोगोफोर दैबाना बाबु एसे देलायबाय आरोना लोगोफोर बामबुलाया बुंदों आरोना दैबाना बाबु आंखौ देलायना फैबाय दाब्लिया होननानै आरोना गावहा देलायाखैना खान्दा दा फेंगाना फैदों आरोना गामियाव थानाय बायदिनो आंहा एसे देलायना फैबाय आरो लोगोफोर नै फ्रि अखा नै अखा बिराद अखाफोर अखा लोगोफोर अखायानो सिजोबसिगोन नै मोदोमाव मोजां नांथारदों आंहा अखा सिजोनाखाय नै दै बानाया लोगोफोर जा फैखादों आरोना नायदो नै बिथिं नायनो थांगासिनो लामाया हाग्राथार लोगोफोर लोगोफोर नै बै आं शुटिं खालामनायाव थैनो नागिरनाय दैमाया बेनो लोगोफोर दैया बारिबा जा फैखायो आरोना बे माथावरिया जुदि बायनांगौबा जोंनि गामिया सेस जागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बै सिगाङाव एसे बायदों आरोना बेयावनो दैबाना जादों जोंथिं गामियाव नै बैखिनियाव लोमथ'वाखै बिथिं एसे गोजौ नालाय दैया नै खोथियाफोरखौ लोमथ'वाखै बेखिनियाव नुहुरनाय रोमै गामियानो जोंनि गामि आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे माथावरि बान्दो आरोना लोगोफोर बान्दोआबो फिसाथारलै लोगोफोर नै जुदि बेखौ सिफायनांगौबा आरोना जों गामिया थानोनो हानाय नङा आरोना ओमफ्राय सिगाङाव एसे बायदों नै दैया जा फैखादों लोगोफोर गुरलां गुथां लोगोफोर नै दै बानाया जा फैखादों आरोना मजा नांखायो दैखौ नै दै बानाया
लोगोफोर दायो ओमफ्राय जों दैखौ नायनानै न'आव थांफिनसै आरोना नै फैबाय थादों अखायाबो खोमसि जादों आरोना हायां हायांनो ओमफ्राय दा बांद्राय अखा हाबाथाय जोंखौ सिगोन ना ओंखायनो जों बांद्राय गोबाव थादिया आरो दैखौ नायनानै दा थांसै आरोना नै थांगासिनो लोगोफोर नै आं रानिं खालामग्रा लामाया नै जा गाज्रि जाना दंखायो आरोना लोगोफोर खारनोनो मोनाखै बे साननैसोआ अखानि थाखायनो दैया बारिजोंसो बारिदों आरोना गोलैबाय लोगोफोर नै बाजैमोननिया न'आनो लोमजोब्बाय आरोना नै सिथ्लायाबो लोमजोब्बाय नै दैबानाजों नै लोगोफोरनि गामिखौनो नै नै जा खुरखादों न' बां गासिखौबो सेस लोमजोब्बाय आरो नै बारिफोरखौबो लोगोफोर दैया लोगोफोर नै नेरसोन बिलाइखौ खानसै आरोना नै पकरि जायो नै बामफ्लाया नै नेरसोन बिलाइ बेखौनो पकरि सावनोसै आं जा गोथाव जाथारो लोगोफोर बामफ्लाया दिनै आं पकरि सावनायखौ जायो आरोना लोगोफोर नै नायदो दा खामानिखौ नायलांदो आरोना मा खालामो आङो पकरि सावनो थाखाय लोगोफोर नै बामबुला मोननो जाहोनो थाखाय आङो माबा माबि खालामसै आरोना नायलांबाय थादों लोगोफोर गेस लेमनि आं लोगोफोर नै लोगोफोर आंहा दा रेडि जाबाय आरोना नैबे पियास नैबे बानलु नैबे नोरसोन बिलाइ नैबे सौदा खारै नैबे रिफाइन नैबे आटा नैबे बेसन जा नाखानांगौ लोगोफोर नै नायाबा मिलाया गोथाव जानोसै आरोना जोंहा साहाजों लोगोफोर जेबोथ' होनो हाया नालाय बेखौनो जाहोबोसै बामबुलानो दिनै लोगोफोर नै पकरि सावबाय थादों आङो लोगोफोर दायो आंनि पकरि सावनाया जाबाय आरोना नै पकरिया लोगोफोर नै लोगोफोरखौ नायदो नै साहा लोंसै नै साथामबो लोंगासिनो आंनि पकरि सावनायजों बामबुला माबायदि जादों खोन्था ओमफ्राय फ्रिन्जय नोंनिया गोथाव साथामनियाबो बेलेग खोन्थानाया नै मालाय बामबुलाया मालाय केमेरा लायै थांसै बाय होलांबाय नै थांबाय नै बामबुलाया लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना बेखिनियावनो फोजोबनोसै आङो भिडिअखौ नोंथांमोनहा जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक्स बावबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मालाबा गोदान भिडिअ लाबोफिनसिगोन आरोना लोगोफोर बे साननैसोआथ' सुटिं लानोनो हाथ'ला ओमफ्राय बिदिनो थाथ'नोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जा भिडिअ लाबोनो हायो बेखौ लाबोसिगोन आरोना लोगोफोर ब्लग भिडिअ ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट्स खालामहर आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदान सोरबाफोर फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना हो आंबो खालामना होगोन आरोना लोगोफोर नोंथांमोननिखौ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरोना खालामनांगौबा बाय लोगोफोर